खुलुमबाय आंनि बे मदनि ब्लगाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय लोगोफोर। आं दिनै मानिसो भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोर, आं दिनै एसे जानाय लोंनायनि थाखाय बाजाराव एसे खरसा लायनो नागिरदों लोगोफोर। बाजाराव बहा थांनाय जागोन आं बेखौ खिथाथ'नो हानाय नंला लोगोफोर। आं दा थांबासो खिथिनो हासिगोन लोगोफोर। आरो आंनि भिडिअखौ नायलांदो थौदो सनाफोर, बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। लेट्स ग'। नै जों दा बाजारखौ मोनफैबाय गाइसमोन। बेखौ नोंथांमोनहा मा बाजार होननानै साननो नाङा दै। कारिगाव बाजार लागाव ओरैसै गय बाजार बेयो। नै आं दा दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर। ओरैबायदि बिहिरखा नै हाथाया। लांदां बाजार लांदां बाजार लांदां बाजार। मोजां मोजां मैगं मोनो नै जानो लोगोफोरनो। माबायदि मैगं बाजारा नै ओरैबायदिखा। बोरमा खासि नै दा बोरमाखौ लानोसै। जाय जाय फैफेराखै नोंथांमोनहाबो फैनो हागोन। ओरैबायदि जाखायो नै बाजारा लांदां बाजार। ओरैबायदि बिहिरखा नै बाजार जाफुथारनाय ना। नै माबायदि नै आं दा देखायलांबाय थागोन नै। थरबस लानोसै नै दा लोगोफोर नै। लानोसै नै लोगोफोर लानोसै। मा बानायलायखो? मा बानायदों? माबायदि? मोननै गोजों साइसआनो आलदा खाथार ना? वाह क्या सीन है।